sini CM sar na ang ko inen musungo sini CM sar bohaino taisa bobo leader kaham bobo leader hamya amno sini thai tongo bini thaniwo interlocutor nei chungna bandeo abo ungya abo khlaiya central government jesuk BJP tongsak जों abo manya जों abo जोंनो bandewini tongnai haisi थांनाय Ipft rok bandijaka bandijaya de bandijaka tabo Tipra Motha phaiयै महाराजा phaiयै जों 13 ta seat mangkha interlocutor honai hingka maya tini political jesukpano जों आन्दोलन खायदि जों ogo जों lama botok himdi hatai kotor kasodi awbai chini kuno solution kroi haisi aboni bagai जों tribal rok thansa ongoi omono ang kok charmu chungo chini tribal rok no tipra sarok no ang kok charmu chungo tai waisa जों chini Tipra Motha ni ongoi ang chini lukurok no ang sanamu chungo chini Tipra kila bagmao जों थांनाय बिधानसभा तो जों जेनिन थांखा हायबानो जों बाखा थैया जों बुबाग्रानो लगरिन दंखो दाबो सुगजरा आबनि बागै जों पाब्लिक रनो ताइ चिनि दफानि बरनो चिनि थांनानि बागै चिनि Tipra sarok थांनानि बागै जों लामा नायतगुनि दङ ताइ बुबाग्रा बहायनो जोंनो लगेरिनि दंखो आबनि बागै जों बोसगांनि इलेक्शन रगो बोसगांनि सिनि पंचायत इलेक्शन रगो जों फाइट खाय थांनाय सिनि बुबाग्रा सावो सिनि बुबाग्रा जोंनो मेसेज रिखा मियाव जों मेसेज मांखा जों ताइबो सिनि ओ फाइट न जों याकारिया सिनि bagmao जों बोसगांनि बिधानसभा बोसगांनि ताइ पंचायत इलेक्शन बाहायनो जों एप्लाइ आवनाय थांनाय इलेक्शन थांनाय बिधानसभा इलेक्शन 2023 जों गोबां मानो सामुंख्लायलायखा गोबां मानो गेबें मुंबो फायखा हायफानो जों एप्लाइ आवलिया थांनाय बिधानसभायाव हायफानो जों बोसगाङा ताइबो जों सामुंख्लाय थांनाय चिनि all last fight नि माने आमनो जों याकारिया जों ताबो बाहायनो जों बिधानसभानि जेराव जों एप्लाइ आवनाय थांनायाव जों बाहायगे इलेक्शनाव जों करायखा माला गोबां मा बर'रक कन्फ्यूजन अंमानि बिसिंतै कन्फ्यूजन तंमानि बागै लिडार होनियानि बागै leader no accept खायमे नि बागै गोबां मा ग्रुप vision नों लायखा ग्रुप vision अंमान बिसिंतैनो जों थांनाय फेलंनि थांखा हायबानो जों बोसगाङो सिनि बुबाग्रा ताइबो बखा कुवार बखा गाहाम बायखायै जोंनो लगेरै दंखो कन्डिशन नङै दङ सिनि एडिसिओ जोंनो फान रहैया आबो तो जतनो साइमानो एडिसिओ जों फान काहाम कामाया फान चिनि बाजेट दंफानो बाजेट न फुलफिल खायरिया जोंनो ताम माले बरक से स्टेट बरक से पूरा हैंड ओवर खाय दङ हैंड खाय दङ बरंनि थानिवसि आवनि बागै जों डेभलपमेन्ट खायनानि फानो जों डेभलप खायमिया एमएलए चिनि बागमाव जों एमएलए मालियानि बागै जों चिनि बागमा एलेकाव कुनु एमएलए पिकियानि बागै जों सिस्टेम आगेनि सिस्टेम ओंगै दं आनानि मुंजोंङो सिनि दफाना थानसा खायनानि नांनाय नम्बर 1 दफाना थानसा खायांगांखाय कुनु दिनो जों सिनि ओ आमचयो एबा सिनि एरियाव सिनि ओ बागमा अञ्चल जों कुनु दिनो क्रा खायतलांमैया आबनि बागै आं सानम जोङो जत बागमानि लिडार रगनो आं सानम जोङो चिनि लिडार थानसांनो नांनाय ताइ बरकनो जों खरकसा ताइ खरकसानो हामजां मुंग्रिनो नांनाय
sini bagmao bubagrani bisingtui bubagrani teidul mungbai khayai boni je omo tongmani bini je idea tongmani je bini planning tongmani amahini motabe khayai chung amahai khayai chung tamnai bubagrana logeriwoi जों थानसानि बिसिंतै खायै जों तुबनो नांनाय जों थानसा करै हांखाय सिनि ओ बुबाग्रानि थानिओ ताई सिनि दफाना जों माथाङै नारगै मांगला मैया अमाहाय खाय तो जों सिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जों स्नाय मांगला अमाहाय खायै जों कोनो दिना ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सिनि आरो 70 बोसोरनि सिनि राजनीतिनि बखा एबा पलिटिकेलनि सिनि बखा हाबै थांमानि बागै ओ ग्रुप विजन फाइमारावबो आरो जागानो फायो दफाना थानसा खायनानि हिंगाय जों सिनि बखा स्लाय नांनाय तासिङावबो आं साइ थांका आं बिगिनिङावबो सावो ताबोबो साइ थांनाय आं हायसे थानसा खायनानि बागै थानसा सारा जों कोनो दिनो माया आबानि बागै ग्रुप विजन अंमाराव बाहायनो थानसा करिनि बागै चिनि राजनीति पलिटिकलनि बखा हाबै थांमानि बागै जों थानसा ओइमेया हायसे आबानि बागै आं सानमु जोङो बसगाङो जुदिनो जों कप्लाय अंनानि चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नामनानि हिंगांखाय खरकसा ताई खरकसानि बखाना हामरे नांनाय थांनाया जों नुखा इलेक्सन नुखा जों बेलाय बरक बांजागै थांगा बाक्सा चिनि लिडार बेलाय बरक बांजागै थांका बरक बांजामानि बिसिङनो बाक्सा खागजागो बाक्सा माहायङो केबनो खागियावै जों केबनो उंक्लंनि फिकंनि हियावै जतनो बसगांनि हिनै जों वानसगै जों याप्रि मासेनाय सिनि सीएम सारना आं कोयनानि मुजुङो सिनि सीएम सार बहायनो ताइसा बबो लिडार काहाम बबो लिडार हामिया आमनो सिनि थाइ दङ बिनि थानिओ बहायनो काहाम का तैदुल समाया जोंनो नि बागैनो अमाहाय खायै ओ फेल अंग मंगराव बहायनो जों टिकिया 2023 टिकिया अंगमाराव बहायनो बिनि थानिओनो जों गिसा गोबां खानुगजागै दङ हायनि बागै आं बनो कोयना मुजुङो ताइसा सिस्टेम न ताइसा करा खायै रूल एंड रेगुलेशन एबा जे चिनि पार्टीनि रूल न काहाम का मानेवै काहाम खायै थानसानि मारिना थानसा तामना हिन आमना सावै मानै जों ताइसा बनो गाइडलाइन तैयै सामुं खायगांगाय बसगांनिओ बाहायनो जों करायग्लागनि खाख्लाय आनि आंथ खरकसा जस्ट पलिटिकल न हामजागिया आं आगे फानो आं पलिटिकल न हामजागिया आबो तो 100% राइट हायफानो बुबाग्रा सिनि हाना मथांनानि बागै अंखारै फैक्या आं बो बाहायनो नायो पुइलानि चिमिनो आं चराय फांसिनि चिमिनो आं आनि आमा बाबु संहत बरक बा हामजागियानो राजनीतिनो हामजागिया आं बाहायनो हामजागिया आं खरकसा बायरे तङै आं साइमानो इलेक्शन खायै एबा बुट रुयै जों कुनु फेसिलिटी माया सिनि दफानि बागै सिनि हाओ बेलाय तगमा कसमनि बसारक फाइमानि बागै पुंमानि बागै आं जेसेपन राजनीति खायदि जेसेपन बुट दि कुनु फेसिलिटी माया नै आं आगे बारियानि चिमिनो साइमानो तो फानो बुबाग्रा ताबो फाइ दंखा नै लास्ट फाइट नै जों आं जेफ्रु बुबाग्रा फायो पुइलाओ अर आनि नखलाओनो सिनि बागमानि हयते काइसा प्रोग्राम खायक्या जों बागमानि हयते तामनाय काइसा प्राइमारी कमिटी बहायनो संसाखा ओ आनि नखलाओनो पुइला बागमानि प्राइमारी कमिटी बहायनो संजाजाखा सिनि सीएम सार सिनि पूर्ण सारबो दङ सिनि आयां सिनि सार अर्जुन सं सिनि सार आथांमोनि संराव दङ अर आसमया फायो बरक बहायनो ओंखाय आफ्रो आं जेफ्रो अर जागा आनि नखलाओ प्रोग्राम मंफ्रो केबो सिकरि आसमया
asmoyo जों 4-5 जना खायै chini bagma hoite खायै जों oro jaga program खायै primary committee songsawi kalangi thangka borok hingke asmoni chimino ang bubagrani logeri tongo afro Tipra Motha chimi siko kuno party ni kuno party o basanai nei am hai khai kuno krikhu ajorao hingke asmoni chimino ang jora bubagrana jora bubaran logeri tongo tabo bahaino rei tongo aboni bagai ang sanam sungo ang dofana hamjago tai hana hamjagai oma haike phayo aboni bagai tabo ang bubagrana logeri thangnai thuyasa ang logeri thangnai kentu o je solution permanent solution nei marok aborok bubagra tam khainai khaya bini ara nongnai kentu ang tabo sujra bubagrana logeri tongnai asaikha kwbangma dolni bisingo to kwbangma na asaikha asayang ya dolni bisingo asaijakno achaimani bagaino जों chini bagma area buhaino phelongo tabo leader sinia overtake khai thango omo hai khai kwbangma kebengmung tongo haise abo to जों saibu gulpaya sana kwbangma nung tongo aboni bagai bwskango judino जों थानसानि मारिबो जों याप्रि सेखांगांखाय खा थानसांना नांनाय खुक थानसांना नांनाय खरकसा ताइ खरकसानो जों रेसपेक्ट मारनाय ओम हाय खायै बुबाग्रा जेहेतु सायरिखा आंबो आसोगै तंया आंबो बसकांगा आगौनाय ताइ सिनि लिडार रक बहायनो जरा बागमाव लिडार तंनाय रक बरक बहायनो बरक सिनिनो नांनाय जों आसोगै तंयावै जों बसकांगा आगौनाय बसकांगा आगौगै चिनि बुबाग्रानो जों ताइबो जों फानरि समायनाय अबतो चिनि थांनानि लामासि चिनि भबिष्यतनि लामासि आबनि बागै आं बहायनो तंगिया बुबाग्रानि जे मेसेज खोनागांगानो आं बाखा तंथगिया हायनो हाय आं थांसाय माफैबिखा आबनि बागै आं चिनि लिडारनो कयना मुजुङो बसकाङो थांनायनि हायखायै जों खरकसा ताइ खरकसानो हामजागियावै हामजाग मुंकरिनि बागैनो माहायखे आङो बसकाङो आमहाय अंयाना तैखायै बसकाङो सामुं गाहाम खायै थाङै मानानि बागै जों लिडारावनो आं कयना मुजुं गोबांमा दङ आबोथ' साय कुलबाया जोंनि उत्तर बर्मा रगो दै सानो दै कायरिमेया लामा सानो लामा रिमेया इटसलिं सानो इटसलिं रिमेया गोबांमा दङ हायसे जोंनि थानियाव पावार क्रिनि बागै अमाहायखाय जों रिमेया अङो जोंनि एडिसि इलेक्शन एडिसिव क्षमता फाइमेन इयागुलो किसा मासा खायरिखा डेभलपमेन्ट खायखा इटसलिं बखा तंग गैबाय जों खायलायखा आबो बाय तो जोंनि डेभलपमेन्ट नै एडिसिनि फानबाय बोसोक खालायमानायबा जों खायमेया मनो इन्टारलकेटर नै जोंनो बान्देव आबो ओंया आबो खालाया सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जेसोक BJP tongsak जों आबो मान्या जों आबो जोंनो बान्देवैनो तंनाय हायसे थांनाय Ipft रक बान्दे जाया दे बान्दे जाखा ताबो Tipra Motha फायै महाराजा फायै जों 13टा सीट मांखा इंटरलोकेटर हनाय हिंका माया जों नुखा मणिपुर नुखाब्ला बरक ट्राइबेल एबा मैती रगबाय बरक किसा गुनु गुलुंखा बाइके आरो इंटरलोकेटर थांखाबा तामनि बागै थांखाबा खानावो बालनाय रक बरक सामानि थांनाया जों नेट रगबो नुखा हायसे सिनि सिलायनि खरांनो सिमिसि खानावो इंडिया गभर्नमेंट ताइ केबोनि खरांनो खानाया हायनि सामानि जों खानावो आबनि बागै
sini political jesukpano जों आन्दलन खायदि जों अगो जों लामा बतक हिमदि हाथाय कतर कासदि आवबाय sini कुनु सल्युशन करै हायसि aboni bagai जों ट्राइबल रक थानसा ongoi omono ang kok kasar musungo sini ट्राइबल रक no tipra sarok no ang kok kasar musungo tai waisa hai asa जों sini solution no sini India government solution no permanent solution khai जों no rigla amo ang sanamusung public rok no ready tongde bwskang tai bu soba kotor ongnai bwskang tamo ongnai जों saimia aboni bagai bwskang ni bagai ready tongde public rok no ang sanamusung ani sinimung Jacob Koloi ang khoroksa blog ni secretary Tipra Motha ni kila blog ni secretary